जाबाय जाबाय गस्ला गानहोदो दे नै बेखौहाय गस्ला गोदान पेन गोदान गानहोनो नागिरदों माने एकदम चिरां जिल्लानि खौरांगिरिफोर बिथांमोना Dim. Çıkıla. Lagi dan balai nang. Lah. Hei. बे गस्लाखौ बनानै हो गस्ला उन्दुनायाव नंगौ बाथ्रा थारैनो सैथो जितु जों दहाय सान्थिपुराव बाजारावहाय गोनांथार मोनसे खामानि लानानै जोङो खौरां बुथुमनो थाखाय जों बाहेरायाव ओंखारबोदोंमोन बे समावहायनो सासे जितु सान्थिपुर बाजारावनो थायो होनना जों मिथिनो मोनदों बिथांनि देहाया एसे बेंगुराबो आरो बिथांनि जितु हालोद जोबोरैनो गाज्रि आरो बिथांनि खर'आ गोबां बारा मोजां नङा बाजारावनो थायो होननानै जों मिथिनो मोनदों बाजारनि सुबुंफोरनिफ्राय खोन्थानाय बायदिब्ला बिथाङा जाय सुबुङा जोङो मोनसे ओरैबायदि थासारियाव बिथांखौ लोगो मोनदों माने बिथांनि गानग्रा जोमग्रा जिया जिनाय आरो माने बुंथावजायै थासारियाव दङमोन आरो गोबां सुबुंफ्रा नुनानै बिथांखौ बाजार जानो फैग्राफ्रा उसुबिदा मोनदोंमोन बे हिसाबै जों नुहैदोंमोन बे नुहैनाय असिलायैनो जोंनि खौरांगिरि लोगोफ्रा बिथांनि सायाव मोनसे अनखांनाय फैदोंमोन आरो जोङो जा हायो जोंनि थोरफनिफ्राय एसेब्लाबो बिथांनि जितु अबस्थाखौ नुनानै जोङो गानग्रा जि गस्ला आरो लंपेन्ट जोङो बिथांनो होनानै जों मदद खालामदों आरो बिथांखौ गानहोदों आरो बिथांनि बै थासारि जितु बुंथावजायै थासारियाव दंमोन बिथाङा बेखौ जोङो गैया खालामदोंमोन आरो बाजारनि सुबुंफ्रा जोंखौ मोजां मोनदों बे हिसाबैनो जोङो खावलायनोसो लुबैदों माने बेबायदि जोङो गोबां जायगाफ्राव नुबाय थादों जायफोरा न'खरजों सोमोन्दो गैया आलाय सिलाय बाजारफ्राव थायो आरो माखासे समावहाय जानाय लोंनाय अबस्था गैयि बेबायदि थासारियाव थायो आरो गोदाव सोराव उन्दुनानै थालाबायनायखौ नुयो दा बे हिसाबै बैफोर ओनसोलनि सुबुंफोरा साननो हनो गोरों जोंनि समाजनि गोरों सुबुंफोरा जायफ्रा एसे आखायाव थाखा फैसा दङ जायफ्रा एसे धोनि बेफोरबायदि सुबुंफोरखौ गावनि धोरोमनिफ्राय मदद खालामोब्ला माने जों सानो माने
बेबायदि सुबुंफोरनि आंखाला गैया जागोन आरो बेफोरबायदि सुबुङा गैया जागोन आरो जों नायनानै थानो नाङा। जों सानो माने बेफोरबायदि सुबुं नुयोबा जोङो जेब्लाबो सहाय खालामनो मदद खालामनो आखाइ फोलावनांगौ आरो जों खावलायनो लुबैदों जोंनि समाजनि गासैबो सुबुंफोरखौ बेबायदि सुबुंफोरखौ नुयोब्ला जिहुथे बयबो अननानै मदद खालामो आरो हेफाजाब होयो अब्लानो बिथांमोननि जिथु समस्या जेंना बेयो जोंनि समाजनिफ्राय लासैनो गैया जालांगोन। बेबायदिनो थिग बेबायदिनो जोङो दिनैहाय बिथांखौ जोंनि धोरोमनिफ्राय जा हायो जोंनि चिरां जिल्लानि हानजासे खौरांगिरिफोर जोङो जयैनो बिथांखौ मदद खालामनाय जादों आरो। जोङो नुनो मोनो माखासे उत्तर प्रदेशफ्राव गुबुन हादोरफ्रावहाय बेफोरबायदि थाखोनि मानसिफोरखौ बबेबा NGOनि ओमफ्राय सोरबा बिदिनो पार्सनेलि आदर खालामनानै माखासे जायगा बानायना दोननाय नुयो। दा बेनि बेलायाव जोंनि ओनसोलफ्रावबो बेफोरबायदि दोनोब्ला माबायदि जागोन होननानै नोंथाङा सानो? बे बेलायाव नंगौ जोंबो नुदों गोबां जोङो नायदों गुबुन जायगाफोरावहाय माखासे NGOफोरा आरो माखासे सरखार धोरोमनिफ्रायबो बिथांमोननि जिथु समस्याखौ फोजोबनो थाखायहाय दोननाय आरो फोसाबनाय बिथांमोनखौ नायनाय बेफोरबायदि माखासे थावनिफोर बानायनानै बिथांमोनखौ नायनाय जायो। नाथाय जोंनि आसामाव आरो बड'लेण्डआवहाय जोङो नुनो मोननाय जायाखै। बे हिसाबैनो जोंनि समाजनि माखासे गोरों लाइमोनफोरा माखासे NGOफोर खुलिनानै माखासे टिम बानायनानै बैफोर सुबुंफोरखौ नायनो थाखाय खामानि मावनो हायो आरो सरकाराबो निस्सय जुदि बिदि मावोब्ला हेफाजाब होगोन आरो जों सानो जे सरकारनि थोरोबनिफ्रायबो बैफोरबायदि सुबुंफोरखौ नायनो थाखाय जायफोरा गोदाव सोराव जानानै दङ, जायफोरनि खर'आ बारा मोजां नङा, जायफोरा न'खरजों सोमोन्दो गैया, हाथाय बाजार गोदाव सोराव थायो, जोङो थोंजों बुंनो थाङोब्ला बिथांमोनखौ जोङो माखासे फाग्ला फाग्लि होननानै बुंनाय जायो। नाथाय जोङो बेफोरबायदि दायथ' लायोब्ला निस्सय खायसे सुबुङा फाहामजागोन आरो बेफोरबायदि सुबुङा गैया जागोन। बेखायनो जोंनि माखासे गोरों लाइमोनफोरा बेफोरनि सायाव मोजां सिन्था खालामनानै बेफोरखौ फोसाबनायनि राहा लानो हायो आरो जोङो लानो हानायखौ मिजिंथिनाय जायो आरोखि।